नामा सेंग्राफोरखौलाय जेनहोनो हागोन ना हाया जोंनि सिख्लाफोरालाय मोसा मोसा एकदमबारे दिनै हले सेंग्राफोरा ओरैनो सेंग्राफोरा लास्टसिम थायो नङा होमबा दिनै खिन्थु सिख्लाफोरा एकदम लास्टसिम थानानै सेंग्राफोरखौ हारायनांगौ सेंग्राफोर जेनगोन नामा सेंग्राफोरालाय जेनगोन बायदि मोनबाय माथो जेनाथ' दे नायनोसै ना सिख्लाफोरा हायो ना बांसिन ना सेंग्राफोरा बांसिन गोबाव थानो हायो दिनै ना जागोन ना सिख्लाफोर Thank you so much. Thank you.